खुलुमबाय लोगोफोर आंनि रासनि दैमारि चेनेलाव बयखौबो बरायहरनाय थाबाय रंजालि बैसागोनि बयखौबो गाहाम हामलाय हरनाय थाबाय लोगोफोर स दिनैनि भिडिअआनो जाहैलायबाय नै बाथौ रायजोनि थानसालियाव थांनो ओंखारदों बेयावनो आङो ओंखारलायबाय स लोगोफोर बयबो नायलांबाय था मैयाथ' ब्रड रसि गेलेनाय रसि बोनाय आरो काबादि गेलेनाय खेला थांबाय दिनै आरो आरज दङ रायजोनि थानसालियाव बेयावनो आङो थांनो ओंखारलायबाय लोगोफोर नायलांबाय थादोलाय बयबो दिनैनि भिडिअआ इन्टारेस्टिं जालायगोन खोमा स्टार्ट खालामनोसै लोगोफोर नायबाय थादो बयबो नायलांबाय थादो पुरा मानसिफोरा नै थिनाय ओइ बुरै आङो साफा साफा आंखौ खाफायबो होलायलायगौ नों खाफाय नै लास्टाव फिसा गोनांफोरा जाहा लास्टाव नै सोरबा उन्दुलांबाय
बोसोर गोदानाव से अक्ट' खालि बिदिनो गिदिरफोरखौ उन्दैफ्रा सनमान लानांगौ आरो गिदिरफ्रा उन्दैफोरखौ होनांगौ बिदि आरोना मोजां मोजां बोर हो बारा गोबाव गोबाव बोर होनाङा थाब थाब इसां मानसि आं बैथि खर' जिरायनोसै नामा जिरायनाङा आं बाय बाय नै खुलुमनो थाखाय लाइनाव दोङा फिमोना फिसाजोफोरा आंबो बुरैसो आंबो खुलुमजानांसिगोन आं बैथि खर' जिरायना थानोसै आंबो नै खुलुमजाग्रा ना खुलुमग्रा नोंसोरलाय आं नैयाव जिरायनोसै दे थांबाव जै जाथों आफा बोराइ बाथौनि अननायाव जिउ गोलाव जाथों दे बिस्कुट अरखांनायनि आइमोनाबो मोसादों
बैसागो बोथोरनि बुहुद रंजाथारबाय बिराद मोसाबाय जोङो मेंलायलायबाय एबार प्रसाद जानायनि फारि सा लोंनायनि फारि नारें कमला थुनलाइ बहुत प्राइज मोनबाय माथो देंखोसो नामा देंखोआ बहुत प्राइज मोनबाय दे